रंजालि बैसागु फोरबोखौ दैदेननो हानाय मानगोनां खुंफुं आफादनि लोगोसे गामिनि गावबुरा लोगोसे लेङाइ गावबुरा जोंनि बर' अनसाय आफादनि मावथि लोगो नोंथांमोन लोगोसे पार्टी रंजालि बैसागु फोरबोनि खुंफुं आफादनि गासैबो मावफारिया अनजालु अनजालिमोन। आखाइ हमनानै रायजोफोर बयबो आखाइ हमनानै रोहिला बरगयारी सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन रोहिला बरगयारी सियार खेला ग्रुप बी बान्थाखौ हरनो थाखाय आङो जोंनिनो गामिनि बारग' गावबुरा आरो बर' अनसाय आफादनिनो बोसोनगिरि मुस्रि मानगोनां बले बिथांखौ बान्थाखौ मानो जाखो आखाइ खबनानै होआमोन रायजो नोंथांमोना हात साफरि দিব सिगाङाव फै सिगां फारसे फै आखाइ हमनानै होनांगौ सेकेन्ड प्राइजनि थाखाय সকলে हात साफरि मारिब हमनानै हो बेनि उनाव जोंहा थालांबावदों हिन्जावसा एबा हिन्जावफोरनि बल खुबैनाय सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन जोंहा मानगोनां बासन्ति बसुमतारी आरो नैथि बान्थाखौ मोननो हादोंमोन जुनु नार्जारी सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन बासन्ति बसुमतारी बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो बर' अनसाय आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि अमर सिंह बसुमतारी बिथांखौ आं गुरै खावलायनो थाबाय आरो नैथि बान्थाखौ हरनो थाखाय जोंनिनो बर' अनसाय आफादनिनो आफादगिरि बारग' आफादगिरि मुस्रि सुक्राम दैमारि बिथांखौ खावलायहरनाय थाबाय आब'मोननि थाखाय बयबो आखाइ खबनानै होनांगौ गोबारै
गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम। बिनि उनाव जोंहा थालांबावदों मोनसेबाव बिजियाव खुन्दुं सोनाय ग्रुप बि नि सेथि बान्थाखौ बल खुबैनाय नैथि बान्थाखौ मोननो हादोंमोन जुनु नार्जारि। बिथाङा थांबायनो सोरबाफोर न'खरनि दंबा लांफैनो हागोन। जुनु नार्जारि बान्थाखौ हरनो थाखाय सेथि बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि बिबुंथिगिरि मुस्रि केशव बरगयारि बिथांखौ आं गुरैयै खावलायनो हरनाय जाबाय। आरो नैथि बान्थाखौ हरनो थाखाय जोंनिनो बर' अनसाय आफादनि आफादगिरि मुस्रि सानसोम ब्रह्म बिथांखौ आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय। सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन मानगोनां मुस्रिमा हिरुना हाज'वारि आरो नैथि बान्थाखौ मोननो हादोंमोन मुस्रिमा निलु खाख्लारि। बिनि उनाव दं जोंहा बिजिया खुन्दुं सोनाय आरोबाव हिन्जावफोरनि ग्रुप बि। सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन। सेथि बान्थायाव सेथि बान्थाखौ जोंहा सानै मोननो हादोंमोन रिया दास आरो प्रिति बरगयारि। नैथि बान्थाखौ मोननो हादोंमोन प्रिया नाथ आरो जबा हाज'वारि। बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो बर' अनसाय आफादनि आफादगिरि मुस्रि अमर सिंह बसुमतारि बिथांखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। नैथि बान्थाखौ हरनो थाखाय आङो बर' अनसाय आफादनिनो बोसोनगिरि आरो बारग' गावबुरा बलेन्द्र खाख्लारि बिथांखौ आं गुरै खावलायहरनाय जाबाय। नैथि बान्थाखौ हरनो थाखाय बसुमतारि नार्जारि मोनना जोंहा लेङाइ आफादगिरि बिथांखौ आङो नैबे बान्थाखौ होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बिनि उनाव दं जोंहा एम्बु बारनाय हौवासाफोरनि सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन सान्तानु हाज'वारि आरो नैथि बान्थाखौ मोननो हादोंमन अनजालु बसुमतारि। सेथि बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि बोसोनगिरि मुस्लिमा जुनु रानी बसुमतारि बिथांखौ आं गुरै खावलायहरनाय जाबाय। एम्बु बारनाय सेथि बान्था सान्तानु हाज'वारि नैथि बान्था अनजालु बसुमतारि। सेथि बान्थाखौ हरनो थाखाय आङो जोंनिनो खुंगा बाथि रंजालि बोसोनगिरि मुस्लिमा जुनु रानी बिथांखौ आं बान्थाखौ हरनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। आरो नैथि बान्थाखौ मोननो हादोंमोन अनजालु बसुमतारि। नैथि बान्थाखौ हरनो थाखाय आङो जोंनिनो बर' अनसाय आफादनि बोसोनगिरि मुस्रि बलेन्द्र खाख्लारि बान्थाखौ हरनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। ग्रुपनि मुङानो जाबाय रितु ग्रुप बिथांमोनखौ गासैखौबो बान्थाखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। दिरुं बोनाय बादायलायनायाव देरहासार जानो हानाय ग्रुप बि रितु ग्रुप बिथांमोनखौ बान्थाखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो बर' अनसाय आफादनि लोगो आफादगिरि डक्टर देरहासार बसुमतारि बिथांखौ आं गुरै खावलायहरनाय जाबाय। दुरुं बोनाय बोलो गोराफोरनि साइजआ नांगौ। बिथांखौ बान्थाखौ मारै जाखो आखाइ खबनानै होआमोन रायजो नोंथांमोना हात साफरि দিব।
सिगाङाव फै सिगां फारसे फै आखाइ हमनानै होनांगौ सेकेन्ड प्राइजनि थाखाय সকলে हात सापरि मारिब आखाइ खबनानै हो बेनि उनाव जोंहा थालांबावदों हिन्जावसा एबा हिन्जावफोरनि बल खुबैनाय सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन जोंहा मानगोनां बासन्ति बसुमतारी आरो नैथि बान्थाखौ मोननो हादोंमोन जुनु नार्जारी सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन बासन्ति बसुमतारी बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो बर' अनसाय आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि अमर सिंह बसुमतारी बिथांखौ आं गुरै खावलायनो हरनाय थाबाय आरो नैथि बान्थाखौ हरनो थाखाय जोंनिनो बर' अनसाय आफादगिरि आफादगिरि बारग' आफादगिरि मुस्रि सुक्रान दैमारि बिथांखौ खावलायहरनाय थाबाय आब'मोननि थाखाय बयबो आखाइ खबनानै होनांगौ गोबारै गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम बिनि उनाव जोंहा थालांबावदों मोनसेबाव बिजियाव खुन्दुं सोनाय ग्रुप बि नि सेथि बान्थाखौ बल खुबैनाय नैथि बान्थाखौ मोननो हादोंमोन जुनु नार्जारी बिथाङा थांबायनो सोरबाफोर न'खरनि दंबा लांफैनो हागोन जुनु नार्जारी खावलायहरनाय जाबाय बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो बर' अनसाय आफादनि लेङाइ नेहाथारि मानगोनां मुस्रि सन्जय बरगयारी बिथांखौ आं गुरै खावलायहरनाय जाबाय आरो नैथि बान्थाखौ हरनो थाखाय जोंनिनो जोंनिनो नैथि बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो बर' अनसाय आफादनिनो लोगो नेहाथारि मुस्रि दयानन्द हाज'वारी बिथांखौ आं गुरै खावलायहरनाय जाबाय नैथि बान्था कुमार गयारी ग्रुपनि मुङानो जाबाय रितु ग्रुप बिथांमोनखौ गासैखौबो बान्थाखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय दिरुं बोनाय बादायलायनायाव देरहासार जानो हानाय ग्रुप बि रितु ग्रुप बिथांमोनखौ बान्थाखौ लांफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो बर' अनसाय आफादनि लोगो आफादगिरि डक्टर देरहासार बसुमतारी बिथांखौ आं गुरै खावलायहरनाय जाबाय दुरुं बोनाय बोलो गोराफोरनि साइजआ नांगौ हरनो थाखाय आं जोंनिनो बर' अनसाय आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां मुस्रि सुक्रान दैमारि बिथांखौ गुरै खावलायहरनाय थाबाय बिनि उनाव जोंहा मोनसे थालांबावदों बिजियाव खुन्दुं सानाय हिन्जावफोरनि ग्रुप बि सेथि बान्थाखौ मोननो हादोंमोन प्रिति बरगयारी आरो नैथि बान्थाखौ मोननो हादोंमन जबा हाज'वारी सेथि बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो बर' अनसाय आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां डक्टर देरहासार नार्जारी बिथांखौ गुरै खावलायहरनाय थाबाय आरो नैथि बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो खुंफुं आफाद एबा लाइमोन मावथि हान्जानि आफादगिरि गोगोम बरगयारी बिथांखौ बान्थाखौ हरनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय थाबाय नैथि बान्थाखौ हरनो थाखाय आं जोंनिनो लाइमोन आफाद एबा खुंफुं आफादनि आफादगिरि गोगोम बरगयारी बिथांखौ बान्थाखौ हरनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय थाबाय नैथि बान्था जबा हाज'वारी गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम